Ready? जिस दिन हमने एक संग एक आवाज में अपने दफा अपने चिंता का समाज के लिए बात किया, उस दिन ये दफा ये समाज आगे बढ़ेगा। ये हाँ में अपना ही शासन होगा। आगे बढ़ेगा, अच्छा बढ़ेगा, अच्छा अंगी Hanitong hani iwanayam Hatani borono tijong nanaika Hanitong hani iwanayam Hatani borono tijong nanaika Bishabonaika, bishibanoka Bishabonaika Shikanoka, dale soy mania, dale soy mania. Qué bonito la doña, qué bonito, qué bonito la doña, qué bonito. Hani gusano kola bade, hani gusano kola bade, hani gusano kola bade. Bagrani tui phangba ADCO Dai chini Tripura Mothani Parents Party ni okra chakra je tini ni bike rally o tui duli tongnai rona belai kheno chobani chibai dai hamjamong yafaro dakhoro bukhoro tini ni chini bike rally obo rajnitik rally ya राजनीति नि जड़ा करीखा जत्न साइमरो सारा त्रिपुरा राज्य ग्रेटर त्रिपुरा नि बागै ओमा हाइकेनो दापे दापे चबा चलितंगो बाइक रैली खलाइतंगो ओमा हाइकेनो मास गैदरिंग समस्त सारा त्रिपुरा राज्य प्रोग्राम खाइजैतंगो तामनि बागै हिंके
जों दिनै राजनीति खायमां 70 বছর थोंजाखा बियाबा दाबोनि चिनि तिप्रासा सिकारक जुबरक ताई थोंजाना नायलिया आमनि बागै चिनि नाहारमं चिनि सानमं अब काइसानो अबका गेरतार तिप्रालेन सरामेसा चिनि सारा त्रिपुरा चिनि सिकारक ओमाइकेनो चबा खाइ थांनाय दिनै अ जागाव आं सारा मुसुगो दिनै न पान्दारि बिसिंतै बसखांनि सालो चिनि सिकला मथारक युथ त्रिपुरा फेडारेशन दिनै इतिहास रामा थांतंगो त्रिपुरा जवा एमन कोन इतिहास करिखो जे 1000 जना दिल्लीयाव थाङै कुथुमै आन्दोलन खालामखा बियाबा त्रिपुरा मथानि सिकला मथा युथ त्रिपुरा फेडारेशन ताकलाय अक्टोबर तालनि बिसिङावनो जों 1000 जना दिल्लीयाव जों थाङै कुथुमै गेरतार त्रिपुरानि बागै आन्दोलन खालामनो थांतंगो ताखरो बुकरा आमनि बागै जत्तनि आशीर्वाद नांगौ जत्तनि चुबासु नांगौ जत्तनि आशीर्वादनि बिसिंतै चुबासुनि बिसिंतै जत्तनो जोंनो चुबामानि बिसिंतैनो जों दिनै चिनाव गेरतार त्रिपुरालेन जों सक्सेस खालामनो हिने आशा नारगै नंथानि अ आसामंनो नारगै आनि अ किसिसा संक्षिप्त कक्षामनि अरर मोथाखसिनाय गेरतार त्रिपुरालेन आयोग लक्थों बुबाग्रा आयोग लक्थों आं ताबो स्लोगान दिनाय आनि लगे जत्त स्लोगान दिना बागै आं नंथानि कयनाय जत्त सिगलार स्लोगान दिना बागै आं कयनाय गेरतार त्रिपुरालेन आयोग लक्थों गेरतार त्रिपुरालेन आयोग लक्थों गेरतार त्रिपुरालेन आयोग लक्थों गेरतार त्रिपुरालेन दाक्ति नासिनाय गेरतार त्रिपुरालेन दाक्ति सिराम नाय चिनि चबा चलिखा चिनि चबा चलिखा चिनि लगे भाइबाय दे दले भाइबाय दे गेरतार त्रिपुरालेन चबाव दले भाइबाय दे गेरतार त्रिपुरालेन चबाव दिल्लीयाव बियानो दले भाइबाय दे महाराजा के गेरतार त्रिपुरालेन के जत्तरने जों फाइनाय दिनै अभियान नाहरै दिनै 4 तारिख 10 मास 2021 साल दिनै अम्पिनगर अल 41 नथि काइसा बायरेनि जों फाइनाय ताबो थाङै दङ ओ बायरे लिवसिने वाइटिएफ दे तिब्रामथा टिडब्ल्यूएफ जतनो सुनो सुबाखा उनो नगमा खानासिनि टेम्परेरी प्लेग्राउन्ड जों ताबो सेंगुइ ताबो बिसि रजना ओ दाबो दिनै जों बायरे लिव फाइसो फाइका दिनै बरंगना खासुसा सिने संजय जमातिया सार देबि कमिटिनि प्रेसिडेंट दिनै सुकेन्द्र सार ए सेंट्रल बडी वाइटिएफ नि इन्द्र दे फर्मा दे दिनै जयंत कलय सेंट्रल बडी कमिटी मेम्बार्स वाके दङ आं खासिनि अम्पिनि साबन चेयरमैन आं खुब दङ आबो दिनै जों दिनै आनि जों जत वाइटिएफ नि बायरेलि वो दिनै गेरतार त्रिपुरानि सबान नाहै दिनै फाइनाय बरनो जों सालायखा गाहाम के जों अबाते खायबै जों सुस्थयै जों स्लोगान नबै दिनै गेरतार त्रिपुरानि सबान जों खायबै थानानै जों दिनै आरो फाइसो फाइजा बन्नो नकमा खाना दिनै 800 लाइदे हम हाइबाय दिनै वाइटिएफ जों दिनै फाइजा नक खाना जों नायथो केन्द्र दिनै बिसिनि गेरतार त्रिपुरानि सबान जों दैबै थांनाय नंनाय नराव फाइनाय 16 तारिख दिल्ली अभियान थांफ्रामो बाहायखिनो जों जमजमा किन्तु आपनो हासिल जों नाहै थांबाय दाबो कम सालायखिनि बैसावते किसाननि दाखोकरा दागा दिनै बेलाय हामबाय जत चिनि कक्थुमनाय अर फाइमानजाक फाइनाय रनो न्यूज मीडिया सोशल मीडिया जरा न्यूज कवर खालामनाय जतनो नानि जवानि सिबाय दै पाइपलाय हामबाय याफोर दिनै एक्चुअली अम्पि नगर एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिआव जों तिप्रामथा चिनि बुबाग्रानि दागि मुंबाय युथ त्रिपुरा फेडारेशननि बोखाबथै जों काइसा बाइक रैली खायगा गेरतार त्रिपुरालेन एवारनेस कैम्पेन बसखांनि सालाव जों दिल्ली मुभमेन्ट खायना थांतंगौ ए दिल्ली मुभमेन्टआव जों 1000 जना जुबक थाङै कुथुमनाय हिनै जों थांनायाव जों प्रेस मिट खायमानि बिसिंतै दिनै चिनि अम्पि एक्चुअली एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिआव बाहायनो अमाइकेनो अ आवेंगनतयै जों काइसा बाइक रैली खायगा अ बाइक रैलीआव प्राय 500 থেকে 600 बाइक दिनै पार्टिसिपेट खायगा आबोनि बिसिं गोबांमा गारि रगो दङ हायनो लगेव दाइबो चिकन माल खुंरक दङ अमाइके चिनि अर लिडार बाहायनो गोबांमा फाइ मानजा फाइगा चिनि बरंगना चिनि काका सन्जय दङ थांनायाव बीएससी चेयरमैन याकारै दिनै चिनि तिप्रामथ जोंबाय गोदालै फाइगा अमाइके चिनि अम्पि ब्लक कमिटिनि तिप्रामथानि चिनि
एक्स प्रेसिडेंट बो दङ जोंनि साब जुनाल चेयारपार्सन बो दङ यूथ त्रिपुरा फेडारेशन नि जोंनि ब्लक प्रेसिडेंट ताई जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटी नि यूथ त्रिपुरा फेडारेशन नि प्रेसिडेंट दङ माइके गोबां चिनर लिडार फाइ सफैजाक दङ आबो सिमिया जोंनि लगे जोंनि आमचाइनि फातानि बहायनो लिडार फाइ सफैजा जोंनि आमचाइनि फातानि चिनर दङ जोंनि बरमगोनां जोंनि अमरपुर ब्लक प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि जोंनि बरमगोनां आसिराम दिया माइके जोंनि सरि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट इनके ताई जोंनि YTF नि केंद्र कमिटी नि बहायनो जोंनि ताई खरसा वाइस प्रेसिडेंट बर फाइ सफैजाक दङ जोंनि सुखबासी जमातिया ताई अ जागा वाइस प्रेसिडेंट जोंनि यूथ त्रिपुरा फेडारेशन नि सेंट्रल कमिटी नि दिलीप मुन्डाबो फाइ सफैजाक जोंनि अरो माइके गोबां लिडार फाइ सफैजाक दङ इनके जों दिनै अबनो साना मुसुखौ दिनै जे प्रेस मिट बिसिंखै नरनि खुक्ति जत लुकुनो कचाना मुसुखौ जों बाक्सा थानसानि मारियाव फाइदे दाक्ति खेनो जों ग्रेटर त्रिपुरा लेनो नालायसिनाय ताई राजनीति खायनानै दिनै ताई जरा करिखा राजनीति खायमां दिनै जरा ताई जराबो खसरका ताई चिनि जागा जे चिनि जे मानथाय सकतायनो सिमिया चिनि जे आमचाइ दंमाने चिनि जे हा दंमाने अ हा बहायनो तेरे खसरै फाइका आमन बागै जों जत्तनो थानसा खलाय जों जबा खलायनो दरकार अ जबा शुधु थानसांके सिमिसि साक्सेस संनाय आबन बागै अ जबाबो जत्त त्रिपुरा हासनि चिनि त्रिपुरासा खुंथाय बारा लुकुरावनो गबं मुनारगो बुसकांनो साला थानसान मारियाव जत्तनो या बिसय फैना बागै हामबाय।